मानो ब्रेकआप खालामो? मानो ब्रेकआप खालामा? मानो ब्रेकआप खालामो? रोन्दाफोर। ओइ रोन्दी सोरखौ रोन्दाफोर होनदोंलै नोङो? हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक दावहाबर भिडिअ चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। स' लोगोफोर, आं भिडिअ लाबाय बिराद गोबाव जाबोबायमोन। स' दिनै जों 4 month 5 month जाबायमोन। नोंथांमोना नेनानै दंखाबाय। सासे सानैयाथ' कमेन्ट हरबाय थाखामोन भिडिअ मानो फैयाखै होननानै, जायनि जाहोनाव आङो समनि थाखाय आं लाबोनो हायामोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायखिजाया। मानो खयनो बियोलै? खयखांबा मानो गारलो ओमफ्राय? अब्ला कुइसना बिदिसो होमबा नोंथांमोना जेरैबायदि कुइसन सोंदों बेनि उनाव नोंथांमोननो फिननायखौ होनो आं खनसे खोनासंना लाग्रोफिनोसो मोजाङानो बारा खोमाया मोजां नंखाया खोनासंग्रोना लानो। मानो खयनो बियोलै? खयखांबा मानो गारलो ओमफ्राय? र' खोनाबाय। स' नोंथांमोना जेरैबायदि कुइसन सोंदों आं खननै खोनासंनासो बे कुइसनखौ आं नोंसोरमोननो फोरमायनानै होनोसै। स' नोंथांमोनाबो बिदिबा सिगाङावथ' नोंथांमोना जाखाबायबो जानो हागौ ना। जाखालायनायनि उनावसो नोंथांमोना सोरनोबा होबाय, सोरनोबा खयजाखांनायनि उनावसो नोंथांमोना बेखिनिखौ बुंबाय, सोरनोबा खयजाखांबाय बेनि उनावसो नोंथांमोना सोरबा गारजाखांबाय सिगाङावनो, बेनि उनावसो नोंथांमोना बुंनाय जादों ना मा होनो? मानो ब्रेकआप खालामो? मानो ब्रेकआप खालामा? जों हिनजावफ्रा सोरखौ मोनगोन ओमफ्राय? मा होनदो? जों हिनजावफ्रा सोरखौ मोनगोन ओमफ्राय? आच्छा, सोरखौ मोनगोन? बे हिनजाव मोनालासिनो बोराय जाना थानायफोरालाय, बोराय जाना थानायफोरा बिसोरखौ लाबानोथ' जाबायना नोंसोर मोना। ये बड़ी अच्छी बात कही आप। रोन्दाफोर। ओइ रोन्दी सोरखौ रोन्दाफोर होनदोंलै नोङो? बुन्दा दाउला बैथाला। बुन्दि दाउले बैथालि जहरनि मान दाउले नुनायावनो बुन्दिफोर बायदि नुखायो। बिनोसो सेंग्राफोरखौ बुन्दाफोर नुखायो। स' लोगोफोर नोंथांमोना नायना खनसे सिगाङाव नायग्रोलाय। जाखांबायना लोगोफोर? बिसोर बायदिनि थाखाय जों नै बेफोरखौ दोनखायो। नै नांगौबा बिसोरनि थाखाय जों बिसोरखौ लायालासिनो जों बायना फैगोन। नै नायफै सियनफोर लोदि बेगर सियन बाग्रा गुन्दासो नुफैदों लोदि बेगर। नैखौ नायनो नागिर। नै गाद दंखायो जोंनाव नोंसोर बायदिनि थाखाय। सिगां सेंग्राबो थिसु गुन्दा गुन्दैनो फैदों नोंसोर लोदि बेगरसो। नोंनि थाखायनो दिनै इउटुबाव फैफिननो गोनां जादों लोदि बेगर। बेखिना फैसाबो खम जायोबा आं दाइनो एटिएमनिफ्राय आरो दिहुनबावनासो माबाबावगोन आं। थेवबो नोंसोर बायदिखौ ना सियनफोर आरो नुनायावनो माबायदि नुयो खनसे नायफिनदो। जागोन बायदिसो नुखायो आरो जायनि मालखौ बे मोनगोन ना आइसक्रिम सौलायनाया मा बेनिख्रुइबो बारासो जाबावगोन बियो। स' लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। बे आंनि फार्स्ट रस्ट जाबाय आरो ना। माबायदि मोनखो नोंसोरनि सायावसो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। माने मालाबा बिदि रस्ट खालामफेराखैमोन। नोंसोरोसो माबायदि मोनदों कमेन्ट खालामना खोन्थाहरबासो आं मिथिसिगोन। बेनो फार्स्ट रस्ट आंनि। नोंथांमोना जा मोजां मोनदोंबा मोजां मोनदों, गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों। आरो चेनेलाव सोरबा गोदान फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। आरो साबसक्राइब खालामाबो नोंथांमोननि गोसोसो मोजां मोनोबा खालाम, मोजां मोननायखौबा खालामाबो जागोन आरो ना। थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै। ओमफ्राय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन। बाय बाय।